जोंनाथ' UPPL एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन नोंथांमोना मिथिगौ जे दा गासैबो हानजानिफ्राय UPPL हानजायाव सामफ्रामबो हाबफैगासिनो दं जगदां जाफैगासिनो दं गतिके बिसिबां MCLA देरहानो हागोन एक्जाक्ट नाम्बारखौ आं बुङा खिन्थु एबसुलुट मेजरिटि 21तानिफ्राय बांसिन MCLA देरहानानै UPPL हारसिङैनो सरकार दागोन। दिनैहाय जोंनि जमदुवार समस्तिनि सिङाव थानाय जानालिगाव नैबे ओनसोलाव गासैहाय 200निबो बांसिन न'खर जोंनि BPF निफ्राय 200निफ्रायबो बांसिन जोंनि आदिबासि न'खरफोर आरो बर' न'खरफोर जइन जाफैदों बे जानालिगाव प्राइमारिनि आन्डाराव प्राय BPF खौ गैलाखौनो होनजायो न'खरसे न'खरनै दंबावो बे न'खरसे न'खरनैखौबो सानसे साननैनि गेजेराव सोनानै लाजोबसिगोन जोङो गतिके जानालिगाव प्राइमारियाव BPF खौ जोङो दिनै साफा खालामबाय आरो फैगौ बिसायख'थियाव 2025नि सेप्तेम्बर दानाव जे बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयावहाय UPPL हानजानि जायखि बिजाथियानो जाया मानो जमदुवार समस्तिनिफ्राय गोबां बिबां लानानै देरहालांसिगोन आरो 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव रमद बर'सार दैदेननाय जोंहा BTR आवहाय सरकार जाफिननो थांगासिनो दङ जे आद्रा थानाय 2020निफ्राय 2025 मायथाइसिम गोबां मोजां हाबाफारि बिथाङा मावबाय जोंनि गेजेराव सान्थि लाबोबाय जोंनि गेजेराव जौगानायनि हाबाफारि मावबाय आरो जोंनो जिहेतु न्याय होबाय प्रमद बर' सारा दा जोंनो रायजो राजाफ्रा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो दिनै थिरांथा लाबाय आरो सतबांसा लाबाय जे 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव प्रमद बर' सार दैदेननाय गोदान मोनसे सरकार दानानै बिथांखौ 5 बोसोरनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानो न्याय होनो आरो जोंनो सौफैनाय सान्थिखौ जे सान्थिखौ बिथाङा लाबोना होफैदों बे सान्थिखौ अराय गोजोर खालामनो थाखाय बिथांखौ जोङो खावलायदों। जोंनाथ' UPPL एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन नोंथांमोना मिथिगौ जे दा गासैबो हानजानिफ्राय UPPL हानजायाव सामफ्रामबो हाबफैगासिनो दं जगदां जाफैगासिनो दं गतिके बिसिबां MCLA देरहानो हागोन एक्जाक्ट नाम्बारखौ आं बुङा खिन्थु एबसुलुट मेजरिटि 21तानिफ्राय बांसिन MCLA देरहानानै UPPL हारसिङैनो सरकार दागोन। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकेल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरि फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।